Hai, दा गरमाव माथो सेससो जालांगोनलाय। जाया थांबा। बावगान। Salah. हमनो रोङा होनने। हा? मानाव? फिसा खोमोनबाय थायाखै माथो ना? मा सारो? माय मबाइल बारा हमबाय दा जोङो ना हमनो थांनो नागिरदों। गुमैमोन दं ओमफ्राय सालथे दं। दाखालि हमनाय फुख्रियाव जायबा नुदोंमोन। जा बितलो। Aku vlogman jatuh dini. Fai. Ebe fukuriya mabar na 3 बोसोर जाबाय सावनाया Kansiriura. Hei, namun nama? बिसालथे सानैया ना बुगासिनो आरो ना दायो एसे साफा बालाय बेलेग आरो नैबो नागिरदे दंबोयो नै देखाय नै खायग्राफोरा नै दिनदारसो दिनदार लागा सेरनो हमदो बिनो नै नाया एसा गिदिर tang Gusti Hamana beba harna rainai bazar Gusti Hama Tok moka be almari ko lang fitting Godres 10,000 tadi kayak gara no thang nani Mobile 16,000 ni जाबाय आरो मेट्रिक पासबो जाबाय पार्टी नांसिगोन ना नों आंनो दा मोजां Party jangan wali. न'आव सफैबाय जा गरम एकदम गरमथार हाय बोख्लायनाया दा बोरै बोख्लायगोन मानसि नांगोन ना आदाखौ दा साननैसो गरमजोंनो भिडिअ बानायनो गोसो जाया बेनिफ्राय खामानि मावनो लिंदों आङो नै इलिजानि बेबाखौ आं पुटिन लाबोनो होदोंमोन दाखालि जोब्बायना बेखौ दासो लाबोबाय लाइननिफ्राय ओमफ्राय बाबुमोन फैगासिनो र' आं नोंथांमोना दा दिनैनो मावखानानै फोजोबखादोंसै नै हिसाबाव गरमखौ बुंनाङा आरो एकदम बाखायो 36 ना 37 जाना दंमोन ना 38 जादोंमोनथाय आं दा दसे थानानै आंनि वेदारखौ नायगारा बेसेबांखिनि गरम जानानै दं स' गाइस नै बे गद्रेजखौ दहाय लाबोनाया ओमफ्राय बेयाव लाबोनानै रुमाव लाबोनानै माबा माबि सोनानै दोनखाजोब्बाय बेनिखायनो आं बेखौ खुलिना देखायला बे मोनथाम दे नै बे मोनसे आरो बे मोनसे मोनथाम दं आरो बेयाव जायखिजाया ओमफ्राय आङो दा देखायगोन सानदोंमोन खिन्थु देखायला मानो होनना बुङोबाथाय माखासे प्राइभेसिखौथ' थायोना बेनिखायनो आङो सिङाव माबा माबि थानायखायनो आङो बेखौ देखायनानै होला नङाबाथाय आं मोजाङै खुलिना देखायजोबगौमोन जिखिजाया 10,000 लादों आं आगोलावनो बुंखादोंमोन 10,000 बेयो ओमफ्राय बे सिसे बिराद मोजां नङाबाथाय आंनि बे मोनसे आंनि आगोलाव फुरा दंमोन ना नै एसे आं ओरै गंनानैसो नायनांगौमोन नायनांगौ एबारबा सिदा गसंनानै नायनांगौ हेभि जाबाय आरो गोजौबो आरो जेसेबांखिनि माबाना नङाबा आंनि बे मोनसे सुरकेस ना एसे ओरै गंनानैसो नायबासो मोजाङै नुयोमोन दा गसं नायबाबो दासो मोजां नांदों आङो पिंक कालार हिन्जावफोरा बांसिन पिंक मोजां मोनोना बेनिखायनो बेनो जाखागोन बे लाबोनाया So guys, बेयाव गासैबो कालारखौ लाफैबाय दाखालि लांदोंमोन पुटिनबो लांगोन लोगोसे डिस्टेम्पारसो लानो नागिरदों प्लास्टिक पेन होआ दे ओमफ्राय सोरनोबा नांगौबाथाय नै दंखायो आरो प्लास्टिक पेन पुरा कम्पिउटार লগত किबा मिक्स কৰি দিব ना जोंनो मा कालार नांगौ बेनाव फैबानो जाबाय आरो मा नांगौ कालार नोङो फसायनो हागोन आरो नोंनि गोसो बायदि मा कालार नांगौ नोंनि वालाव नै गासैबो बेयाव मिलायगोन कम्पिउटारजों ओमफ्राय जों दा पुटिन मोनसे लांदोंसै बेखौ कालारखौ लांदोंसै दिनैनो फोनखाजोबनांगौ बेलाय बिसोरखौ लिंहरखाबाय आं बाबुमोनखौ गरम ना जा गरमथार ओमफ्राय नै स्प्राय नागिरदों थांहैग्रोलाय नै दासो कालार होखांबाय जोंनिया ताग्रा रोखोआ खोमसार ब्लगा हिन्जाव मानसिफ्रा बारा पिंक कालार मोजां मोनो ना नै आरो आंनि पसन्द नङा दै जायखिजाया बेयाव फोनबाय पिंक कालार जागोन बेयो दा फार्स्ट ना गोदानखाय बिदि नुदों दा लास्टाव प्लेन नुजोबगोन कालार नांजोबबाथाय सबखौबो फुनजोबगोन इखौनो ना बेलेग रंनिखौ आङो दस्रा फोन नागिरदोंमोन जेनेबा नै बेनिफ्राय बेजा बेलेग मोनसे कालार बेनिफ्राय बेजा मोनसे कालार फोन नागिरदोंमोन दा खिन्थु साफा मोनसेखौनो होजोबनोसै गंसेयाव बेलेग नङाब्रा बै रुम रुमनिया बेलेग जागोन
बे रुमा सिंगेल जायाखै ना सिंगेल दानना लाबोदोंसो बे जाबाथाय बे रुमाव ओमफ्राय बे मोनसे रुमनिखौ खालामगासिनो बेबो जा गेलेर बेखौ हारसिंनो इसेबो हिलायनो हाया बे कालार फोननायाव प्रब्लेम जागासिनो दं दा फिनिशिं जागोन आं नोंथांमोननो देखायग्रा मोजांनो आरो बेसेबां थांदों कालार फोननायाव आं नोंथांमोननो मोजाङै हिसाब होजोबगोन खालि भिडिअ गरमाल' आरो अयथासारना सेकेन्डनो गोसोआनो जाया जेबो खालामनोनो ओइ बाया माजा मोनबोदो नोंहाबो लोंहैदो ओइ नो मिनिस्रां जोलाय इसे जोलाय ए बोरो मटरा दैया हट हाय दा गरमाव माथो सेससो जालांगोनलाय जाया जाम्बा दै बावगार साला एसे बारा गसंना दं बोरै दै सारना होबाय नालाय आंलाय हर होननाय बायदिसो मोनदों ओंखायनो आं हर होनदों नोंखो मा मबाइलाव नांबा मा जागौमोन दे मबाइलाव नांबा जेबो जाया जायालायनो आं दै सोंबायसो मोखांनि हर होननाय बायदि मोनदों ओंखायनो हर होनदों आरो होनबानो नांबाथाय आंखौ डाइरेक्ट सारनांगौ नामा आं बेखौ नुवाखै मबाइलावबो गालाय मोनदों ओइ दै जमाय बोयबा बो ना बोला